एपीएससी सीसीई आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिजाथिफोरखौ उदालगुरि जिल्ला इउपिपिएलआ मैया जिल्लानि मावखुलियाव बरायनाय हाबाफारि लानायाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गोबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै माखासे बाथ्रा फोरमायदों। बिथाङा फोरमायदों दि उदालगुरि जिल्लानि थागिबि जानानै एपीएससी सीसीई आनजादाव उथ्रिसारनो हानायखौ नुनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। एपीएससी सीसीई आनजादाव माब्लाबा 5 बोसोराव सासे सानैल' उथ्रिसारनो हायोमोन, नाथाय थांनाय बोसोरथामसोनि गेजेराव बोसोरफ्रोमबो साथाम साब्रै बिजाथि उथ्रिसारनो हानायखौ जों नुनो मोनदों। थारैनो बियो जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा होननानै फोरमायदों बिथां गोबिन्द चन्द्र बसुमतारिया। आरोबाव बिथाङा फोरमायबावदों दि इउपिपिएलआ सरकार दाखांनायनि उनाव सुपार 50 मावथांखिनि गेजेरजों एपीएससी यूपीएससीनि थाखाय प्रिपेयार खालामनाय फरायसाफोरनो सरकारनि खरसावनो फ्रि कचिं होदों आरो बेजों लोगोसे जों डक्टर इन्जिनियारिं फरायनो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखायबो बे राहाखौ होदों होननानै गोबिन्द चन्द्र बसुमतारिया फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि थागिबि हिसाबै जों गोजोननाय मोनदों जे उदालगुरि जिल्लानिफ्राय 2023 मायथाइनि जि एपीएससी परीक्षा बेवहाय गासै 6 उथ्रिदोंमोन। जों सिगांनि बोसोरफ्राव नुदों जे उदालगुरि ओनसोलनिफ्राय यूपीएससी बा यूपीएससी थ' दासिमहालागै गैयानो सासेबो एपीएससी परीक्षायाव उथ्रिनो जानाया मालाबा 5 बोसोर गाहामनि उनाव सासेल'सो बिदि उथ्रियोमोन, खिन्थु थांनाय बोसोरथामसोनि गेजेराव जों नुदों प्राय बोसोरफ्रोमबो साथाम साब्रै बिदिया उथ्रिबाय थादों। 2022 खोब समाव 8 जन उथ्रिदोंमोन, एबार 6 उथ्रिबाय, बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। बिनिनो बिथांमोनखौ जों बरायदोंमोन, जिहेतु बिथांमोना जोबोद दुखु खस्थ' खालामनानै बेखौ उथ्रिबाय आरो उथ्रिनानै आसामनि गोजौ थाखोनि बिबानगिरि हिसाबै खामानि मावगोन आरो समाजखौ सिबिबोगोन, आरो बेनिखायनो बिथांमोना जाहाथे थिग मथे सिबिलांनो हायो बेनिखायनो थुलुंगा होनाय हिसाबै लोगोसे बिथांमोनखौ एसेबां गिदिर आनजादखौ उथ्रिनो थाखाय सन्मान जासिनाय हिसाबै दिनै बे फेलिसिटेसन हाबाफारिखौ लादोंमोन। दिनै 2ल' नुजाथिफैनाय, बाखिफ्रा गुबुन गुबुन खामानि बेस्थ' जानायखौ फैनो हायाखै, आरो जों बिथांमोनखौबो उनावहाय बरायगोन। जों गोजोननाय मोनदों जे 2 जा लिजा शर्मा आरो मायारानि बसुमतारी बिथांमोना दिनै उपस्थित जादों। जों बिथांमोननि शुभेच्छा जासिनायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे गावनि खामानिफ्राव साक्सेस जाथों जों बेखौनो हास्थायो। बर' माहारिनि बेबायदि गोजौ गोजौ थाखोआव उथ्रिसारनाया गोबां खम, नाथाय दायो साफा सानै ओंखारदोंब्लाबो गोबां खम जानानै दङ। दा बिथांमोननि थाखाय माबाफोर बेबायदि गोजौ थाखोआव उथ्रिसारनो हानाय मोनसे थांखिफोर ओरैनो जों इउपिपिएल सरकार दाखांनायनि उनाव सुपार 50 होननाय मोनसे आसनि लादों, आरो बेनि गेजेरजों यूपीएससी आरो एपीएससीनि थाखाय प्रिपेयार खालामनाय फरायसाफोरनो सरकारनि खरसावनो यूपीएससीनि थाखाय बोसोरसे आरो एपीएससीनि थाखाय 6 दाननि थाखाय कचिं होनायनि बेबस्था खालामदों। आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोलनिफ्राय गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेरनिफ्राय जाहाथे मोजां प्रखाखनीय एडमिनिस्ट्रेटिभ अफिसार जाहाथे ओंखारो, बेनि थाखाय बेखिनि बेबस्थाखौ खालामदों, आरो आसा खालामदों जोंनि उन जोलैफ्रा, जोंनि फरायसाफ्रा बेखौ बे सुबिदाखौ लानानै दावगाबोगोन, आरो दावगाबोयोबा बिथांमोनाबो लाब जागोन, जों सरकार हिसाबै लाब जागोन, ओनसोलैबो लाब जागोन। बेनिखायनो जोंनि ओनसोलनि फरायसाफोरनो बेखिनि सुबिदाखौ होदों, लोगोसे जों डक्टर आरो इन्जिनियारिं फरायनो गोसो खालामनाय फरायसाफोरनि थाखायबो बे बेबस्थाखौ लाखिदों। डक्टर इन्जिनियार यूपीएससी एपीएससी जाय बिथांमोना हाया, रिलाय जायगासिम सौहैया, बिथांमोननि बे फरायसाफोरनि थाखाय माबाफोर बिदि थांखि लाबोगोन? बिथांमोना जोंहा समाजावथ' बिभिन्न खामानि नांगौ जायो, खालि डक्टर इन्जिनियार बा एडमिनिस्ट्रेटिभ अफिसारल' गोनां जाया, समाजाव बिभिन्न स्टेजनि खामानि मावग्रा बिदि सुबुं नांगौ जायो। आरो बेनिखायनो जायफ्रा नाजादोंमोन हायाखै बिथांमोना हयथ' गुबुन गुबुन खामानिफोर बेस्थ' जानायनि बेबस्थाखौ जों सिन्था खालामगोन। दासिमहालागै जों खालामथ'नो हायाखै, खिन्थु खालामगोन। जों आसा खालामदों जोंनि गासैबो फरायसाफोरा जाहाथे बेकारहै थानो गोनां जाया, माबा मोनसे ना माबा मोनसे मावनानै जाहाथे थांनानै थानो हायो, बेबायदि लामाफोरखौ जों होनो नाजागोन।